जुदि ओरैबायदि मोनसे जायगानि खोन्था बुङोब्ला बेवहाय दुनियानि गासै गोहोग्रा गासै बोलोग्रा मानसिफोर गासै गियानि गुनि मानसिफ्रा मोनसे जायगायाव जमा जानानै दं नाथाय बेवहाय जेबो कायदे कानुन आरो लाजिनाय मानायबो जायगा बुस्थुआ बेवहाय गैया थ' नोंथाङा मा बुङो दिनै दुनियानि गासै सैथोआ ओंखारजोबलांबाय दुनियाया जेब्ला एस्टिन फाइलखौ खोनायो फर्क बेनो दंमोन जे एस्टिन फाइलनि खोथाराव दुनियानि बै धोनि मानसिफोर बै गिदिर मानसिफोरनि नाम दंमोन जायफोरखौ भगबान बायदि मानियोमोन जायफोरखौ इसोर बायदि सानो गावखौ भगबान साननानै लायोमोन बेफोरो जाय 11निफ्राय 14 बोसोरनि उन्दै उन्दै गथ'फोरखौ गाज्रि खामानि मावदों जायफ्रा आरबपति जायफ्रा राष्ट्रपति जायफ्रा गिदिर गिदिर मानसि जायफ्रा भारतनि एवार्ड मोननाय मानसिफोर महान वैज्ञानिक भारतनि पद एवार्ड मोननाय मानसि 30 जानुवारि 2026 आव 35 लाख पन्न आरो 18 लाख मानसिनि छबि जेब्ला ओंखारबाय बै लेथ्रा चेहेराखौ नुनानै मानसिफ्रा सानदोंमोन जे जेब्लासिम बेखौ मोनथियामोन अब्लासिम मोजां मोनथियामोन जे डनाल्ड ट्राम्पआ बेबायदि मानसि जे बे इमान उन्दै उन्दै मानसिफोरजों बेफोरबायदि खामानि मावो बेखौ सानो सोरबा बुंदोंमोन ट्राम्पनि हिन्जाव मेलेमिया बेबो बे गाज्रि खामानिजों लोगोसेनो बेखौ मोन्दोंमोन बे मेल भाइरेल जाबाय जेराव लिरनाय दंमोन जे डनाल्ड ट्राम्पआ फार्स्ट टाइम गावनि हिन्जावजों बेवहायनो खामानि मावदों सासे शेखनि खोन्था ओंखारबाय जाय गावनि हिन्जावसा फिसाजोखौ ट्राम्पनो ओरैनो होदोंमोन सेहेरायाव शरीफ नुनाय दुनियानि भला खालामनाय मोजां खामानि मावनाय बिल गेट्स बियो बेफोरबायदि खामानिनि थाखायनो गाज्रि बेमाराव नांदोंमोन जे एरसे एरसे गावनि हिन्जावनिफ्राय एरसे एरसे मुलिफोर ओंखायनो बिहरोमोन नामा बेफोरबायदि बयनिख्रुइबो हेरानि नांनो गोनाङाथ' स्टिफेन हकिंस बे गिदिर बैज्ञानिक जाय गावनि सोलेरनिफ्राय आफा जा हुइल चेयाराव जिरायनानै थानाय बे जायगायाव मा खालामो बेहा मा खामानि हुइल चेयाराव जिरायनानै थानाय बे मा खालामो बे टापुआव मा खालामो बेनि सावगारिफोरा मानो भाइरेल जाबाय बिल गेट्सनियाव आरब नांनो हमबाय जेब्ला बेफोरबायदि गाज्रिनि रेकर्ड गाज्रिनि खोन्था ओंखारबा बेनि नाम मानो ओंखारबाय एलन मास्कखौ बुंबाय भाइ साहाब नोंबोथ' बिराद सोरेफ दिन्थिदोंमोन नाथाय नोंबो जोंनि प्राइम मिनिस्टार मदिनियावबो खोन्था ओंखारबाय आम्बानिजों लोगो जानानै आमेरिकानि राष्ट्रपतिजों लोगो नां मायबाफ्रा थिग आरोप लगायदों मायबाफ्रा पुरा गलत पुरा गाज्रि नाथाय एपस्टिन फाइल बे मोनसे सैथो जाय सैथोखौ गोनांफ्रा धोनिफ्रा फबनानै दोनबाय थ' ओंखायनो आं सानबाय जे सैथो आरो नंखायखौ गासैबो बरनजोबनोसै आरो मोनसे फाइल नोंथांमोननि सिगाङाव आं बुंनोसै ओंखायनो बे भिडिअ आङो गोबां चेप्टाराव बे भिडिअखौ रानदों एपस्टिन फाइलनि स्टारनिफ्राय एपस्टिन फाइल जोबजासिम बेवहाय आं गासै सोंथिनि फिननाय नोंथांमोन बे बिल गेट्सआनो जा बेनि हिन्जावानो जा बिल क्लिन्टनानो जा प्रधानमन्त्री नरेन्द्र मदिनि खोन्थायानो जा बै सोंथि जाय भिडिअ भाइरेल जादोंमोन जे बै टापुआव मानसिफोरा मा मानसिखौनो जायोमोन बेफोरबायदि गासै खोन्था बेफोरखौ आं गासै खोन्थाजों जुदि बेवहाय नोंहा इन्ट्रेस्ट दङ अब्ला बे भिडिअखौ नाय आरो जुदि नोंहा नायनो थाखाय इन्ट्रेस्ट गैया अब्ला बे भिडिअखौ बेवहायनो दोनथ'। Ever been convicted of a crime? Yes. I was unaware that I was going to be alone with him. I thought I was going to die. He started touching himself. It will contain the names of people associated with Jeffrey Epstein. Prince Andrew and the former president Bill Clinton have been named. More are expected to come out. दाना स्टार्ट खालामसै एपस्टिन फाइल 1 निफ्राय बिल गेट्स दुनियानि मासिहा बे सासे मा बेफोरबायदि गाज्रि खामानिजों इनभल्भमोन बेनि खोन्था खोनानानै नोंथांनि खोमोनाबो दावखोना बिल गेट्सखौ लानानै ससियेल मिडियायाव मोनसे दावा जाय मानसिया एसेबां बोसोर गावखौनो मानसिखौ उद्धार खालामनाय जाय मानसिया एसेबां बोसोर गावखौनो मानसिनि उद्धार खालामग्रा मानसिखौ बेमारिनि काल बायदि गावनो मोनसे जाबाय बेखौ लानानै मोनसे जोबोद गिथाव आरो जोबोद मोनसे सोमोनांथाव मोनसे केस खोन्थायाव फैबाय 30 जानुवारि 2026 आव ओंखारनाय बे एपस्टिन फाइलाव एपस्टिननि गाव लिरनाय 7टा पेजाव
बेवहाय बिल गेट्सनि गासै टाचआव रायनो हानाय जाबाय बिल गेट्सआ रुस रासियानि सिख्लाफोरजों सोमोन्दो दंमोन बेहा गोबां बेफोरबायदि सेक्सुवेल एक्टिभिटि दंमोन ओंखायनो बे एसेबां गिदिर बेमाराव गोलैदों होनना मा थारैनो बेफोरबायदि खामानिनि थाखायनो बियो बेबायदि एसेबां गिदिर बेमार जादोंमोन नामा बिनि थाखायनो गावनि हिनजावनिफ्राय एरसो बियो बेनि थाखाय एन्टिडट्स अर्डार खालामोमोन ना बेनिफ्राय बेफोरबायदि खोन्था ओंखारबाय जे एसेबां धोनि एसेबां दानबीर मानसिया गावखौ बासायनो थाखाय गासै हिनजाव फानग्रा गासै हिनजावफोरखौ गाज्रि खामानि मावग्रा हेल्प लानो गोनां जादों बिल गेट्सखौ लानानै गोबां फट'फोर भाइरेल जादों एपस्टेनजों थानाय अरिजिनेल फट'फोर भाइरेल जादों बिल गेट्सनि जायफोर टीम बिसोरो बेखौ नंखाय होननानै बुङो नाथाय फाइलनिफ्राय बेखौ मोनथिनो हायो जे एपस्टेना बेफोरखौ लानानै बिल गेट्सखौ ब्लेकमेल खालामनो नागिरदों बिल गेट्सनि जाय मेलिन्डा बिल गेट्सजों एपस्टेनजों जाय सोमोन्दो बेखौ बेयो मोजां मोना ओंखायनो बे सानैनि गेजेराव डिभर्स जादों ओंखायनो बेवहायबो ओरैबायदि हमनानै मोनो जे मा बे थारमोन खोमा ओंखायनो बिल गेट्सजों डिभर्स जादों एसेबां दान होगिरि मानसि एसेबां गिदिर मानसि गावनि सेक्सुवेल मुलिनि थाखाय सोरबा सासेनि आथिं हमनानै गाबदोंमोन बे मोनसे साननो गोनां खोथा उन्दै गथ'फोरखौ गाज्रि खामानि मावदों रासियानजों बेफोरबायदि खामानि मावदों बे मोनसे साननो गोनां जाय इसोर बायदि मानसिमोन बे मानसिया मा थारैनो बेबायदिमोन ना बेखौ बेनि जाय इज्जतखौ गाज्रि खालामनो थाखाय बेफोरबायदि साजेस्ट मोनदों एपस्टेन फाइलाव डनाल्ड ट्राम्पखौ लानानै बांसिन गाज्रि खोन्थागोन मानो होनबा बेजों आरो एपस्टेनजों सबसे गाज्रि सोमोन्दो एपस्टेन फाइलाव जाफोर खोन्थादोंमोन बेखौ डनाल्ड ट्राम्पनि टिमफ्रा एरसोनो गोबां सेस्था खालामो जे गाज्रि मोनसे ट्राम्पआ ओरैबाबो गाज्रि खामानि मावफाग्रामोन नाथाय उन्दै गथ'जों ट्राम्पनि हिनजाव मेलानियाखौबो डनाल्ड ट्राम्पआ बेफोरबायदि गाज्रि जायगानिफ्रायनो मोन्दोंमोन होननानै गाज्रि जायगायावनो गाज्रि खामानि मावग्रोदोंमोन होननानैबो खोन्थाखांदों सासे गिदिर सेफ बेयो डनाल्ड ट्राम्पनो फिसाजोखौ डनाल्ड ट्राम्पनो फ्रियाव हगारना डनाल्ड ट्राम्पआ बेखौ खुसियै एक्सेप्टबो खालामो ट्राम्पनि टिमफोरा बुंदों बेखौ गासै बेफोर जाफोर होनाय केसफोर बेफोर गासै नंखाय पलिटिक्सखौ खोलैनो थाखाय ट्राम्पनि इमेजखौ गाज्रि खालामनो थाखाय बेफोर गासै AI जेनेरेटेड फट'स होननानै बुङो नाथाय फाइलाव थानाय हाजारनिबो बांसिन नाम बेफोर रेकर्डआ बेफोरखौ खोन्थायो जे बै उन्दै गथ'जों जाय फट'फोर थानाय बेफोर नंखाय जानो हागौ नाथाय ट्राम्पआबो बै एपस्टेन फाइलाव दंखायोमोन होननानै रेकर्डआ गोरोन्थि जायखिजायानो जायाथों मानो डनाल्ड ट्राम्पआबो बै एपस्टेन फाइलनि मोनसे हिस्सामोन मोनसे बिहाबो थारमाने बेवहाय नाम दं जेरैखि जायानो जायाथों 16टा प्राइभेट फन नाम्बार एबा एसेबां बोसोर सोलिनाय लोगोआ एसेबां गोबाव समसिम सोलिनाय दुस्थिया बे नर्मेल बिजनेस डिलमोन मा एसेबां गोबाव समनिफ्राय लोगो जानानै थानाय लोगोआ बे एपस्टेननि जाय गाज्रि खामानि बेखौ मोनथियालासिनो दंमोन ना डनाल्ड ट्राम्पआ सासे एसेबां गिदिर प्रेसिडेन्ट जानानै बे गावनि लोगोनि जाय गाज्रि खामानि बेखौ मोनथियालासिनो थागोन ना बे सोंथिया बे गासै सिस्टेम मा बेफोरखौ नायनानै डनाल्ड ट्राम्प प्रेसिडेन्ट जाना थानायनि थाखाय मा मोन्थाय दङ आरो मोनसे जाहैबाय स्टिफेन हकिंसखौ जाय मानसिया एसेबां गिदिर साइन्टिस्ट जाय ब्रह्माण्डनि गिदिर प्रब्लेमफोरखौ सल्भ खालामग्रा बेबो मा बेफोरबायदि गाज्रि खामानिजों इनभल्भ दंमोन एपस्टेन फाइलाव बेनिबो नाम जाय मानसिखौ दिमागनि माहाजोन होननानै सानो जाय मानसिया ब्रह्माण्डनि इसेबां गिदिर प्रब्लेमफोरखौ सल्भ खालामो मानसिफोरा बुंदों जे बे मानसिया बेवहाय मा खालामफैदों बेथ' गावनि देहायाबो बेना फिट नङा बेहा मा खामानि बे जायगायाव बेहा मा खामानि 2026नि जाय ओंखारनाय फाइल्स बे फाइल्सआव बेनिबो नाम दङ हकिन्सआ लिटिल सेन्ट जेम्सजों बेरायहैदों बे फाइलाव लिरनाय दं हकिन्सआ बेवहाय थांनानै उन्दै गथ'फोरनि जि जोम गानालासिनो मोसानायखौ नायनो मोजां मोनो गोबां मानसिफ्रा बेफोरबायदि बुंदों जे बे हकिन्स जाय गावनि देहाखौ गावनि सोलेरखौ जेबो खालामनो हायामोन थेवब्लाबो बियो एसेबां उन्दै गथ'फोरनि इज्जतखौ लानानै
एसेबां उन्दै उन्दै गथ'फोरनि देहा सोलेरखौ बेफोरबायदि सदा खालामदोंमोन मा ब्लेक हलनि थियरि होनाय जाय मानसिया गावबो सासे मरेल ब्लेक हलनि माबायाव गोदोलांदोंमोन महान बैज्ञानिक होननाय नामा ओंखायनो जाय थार खोन्था बेखौ थारमाने हमदांनो हायो गोबां ओरैबायदि फट' भाइरेल जादों स्टिफेन हकिंस जेराव खायफा फट'फ्रा AI जेनेरेट आरो मायबा फट'फ्रा गावनि फेमिलिनि मानसिफ्रा हगारो हकिंसनि ओंखायनो नाम लानाय जादों जे बै जायगाखौ मोजां दिन्थिनो नाजानो थाखाय बे जायगाया बेफोरबायदि अय्यासि खालामनायल' जायगा नङा बेवहाय गोबां गियानि जिबि बुद्धिजिबि मानसिफ्राबो लोगो हमनाय बेवहाय मिटिं खालामनायनि जायगा होननानै बेखौ मोजां दिन्थिनो थाखायबो बे स्टिफेन हकिंसनि नाम लादों नामा होननानै गोबां मानसिफ्राबो बेवहाय नोंथांमोना मा बुङो मोनसे मोजां दिमाग आरो टेलेन्टेड मानसि जानाया थारमाने मोजां मानसि जानायनि जेबो माबा नङा ओंथि नङा होननानै मा बेबायदि जाथाव जे एपस्टिना स्टिफेन हकिंस गावनि गाज्रि खामानिनि कभार बायदि इउज खालामनो जानांगौ जाय गाज्रिखौ मोजां दिन्थिनो थाखाय स्टिफेन हकिंसनि नामबो लादों जानो हागौ मानो होनोब्ला स्टिफेन हकिंसनि जेसेबांखिनि रिसार्चफोरमोन बेवहाय एपस्टिनाबो गोबां फैसानि हेल्प खालामो नोंनाव थारमाने एसेबां दिमाग दं होननानै नोंनाव एसेबां गिदिर नलेज दङ होननानै बै उन्दै उन्दै मानसिफोरनि बे उन्दै उन्दै गथ'फोरनि होख्रावनाय गाबनायफोरखौ नों खोनाया बेफोरबायदि मा जानो हागौ बेफोरबायदि मानसिफोरनि सोंनाय ओमफ्राय स्टिफेन हकिंसआ बेवहाय थांनायनि बेवहाय फाइल्सआव ओंखारनायनि कारना बेनो जे गावनि गाज्रि खामानिखौ मोजां खामानियाव चेन्ज खालामनो थाखाय एपस्टिना बेखौ इउज खालामदों दुनियाखौ मंगल ग्रहआव लांनायनि सिमां नुनाय दुनियाखौ अख्राङाव बेरायहोनायनि सिमां नुनाय एलन मास्कआबो बे एपस्टिन फाइलआव ओंखारो बेनिबो नाम दङ बे हाखराव बेबो गाबोन बेबो खारग'नानै थायाखै बेनि अनलि ससियेल मिडियाआव मोजां मोजां खोन्थाबो गिदिर गिदिर सिमां नुयो नाथाय बेहाबो बे फाइल्सआव गाज्रि गाज्रि इमेज गाज्रि फट'जों बेहाबो ओंखारो फाइलाव बेफोरबायदि ओंखारदों जे एलन मास्कआ जाय खालि बे जायगायाव थांदोंमोन अब्ला मेल खालामदोंमोन जे बे जायगायाव बेसेबां मानसि दं बेवहाय सबसे गाज्रि पार्टि खालामनो थाखाय थांदोंमोन एलन मास्क बेवहाय माला बेफोरबायदि पार्टि जागोन बेफोरबायदिनो खोन्था सोंदों बेनि हिन्जावजों आरो बेजों थांगोन होननानै बुंदों बेनि खामानिजों बेनि दिमागनि स्ट्रेसजों जोबोद टेनसन जाबाय बेयो थारमाने इन्जय खालामनो गोसो जादों बेबायदि होननानै एपस्टिनखौ मेल खालामो माला बेफोरबायदि गाज्रि पार्टि बेवहाय जागोन गाज्रि पार्टियाव बेहा इन्ट्रेस्ट दङ होननानै मेल खालामो बे गाज्रि पार्टिया बे उन्दै उन्दै गथ'फोरनि सोलेर नायनायनि बिसोरखौ गाना जोमालासिनो मोसाहोनायनि बेफोरबायदिमोन डनाल्ड ट्राम्पनिबो फट' दं अरिजिनेल फट'बो दं AI जेनेरेट फट'बो एलन मास्कनिबो फट' दं जेनेरेटेड फट'बो दं अरिजिनेल फट'बो दं थारमाने जेरैखि जाया जायफोरनि नाम ओंखारदों जेरैखि जाया बिसोर थारमाने बे फाइल्सआव थानाय माने बे जायगाजों बिसोरहा लेनदेन गोनां गोजा आरो बे फाइलाव गोबां गिदिर गिदिर मानसिफोरनि नाम दं जोंनि इन्डियानि गिदिर गिदिर मन्थ्रिफोरनि नाम दं गिदिर गिदिर जोंनि भारतनि सबसे गिदिर गिदिर मन्थ्रिफोरनि नामानो बे फाइल्सआव बे फाइल्सआ 30 जानुवारि 2026 ओंखारो आरो बेवहाय गोबां साननानै मोनथावै नोंथाङा बुजिथावै ओरैबायदि गाज्रि गेदेर गेदेर मानसिफोरनि गाज्रि बेवहाय दं नोंथाङाबो सानदों जानो हागौ जेसेबां गिदिर गिदिर मानसिनि गाज्रि थायो ना नाथाय मानसि जेला मानसिया फिसा मानसिफ्राबो मानसि गेदेर मानसिफ्राबो मानसि उन्दै मानसिनि गाज्रि खामानि दं गेदेर मानसिनिबो गेदेर गाज्रि दं बेफोरबायदि फाइलनि सोमोन्दै आं एसेबांखिनि बुंला भिडिअखौ एसेबांनो फोजोबनोसै जोबोद गोजोन्थों